ভারতীয় সেনাবাহিনী ভারতীয় সেনাবাহিনী মোদিজি इंडियन आर्मी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र मोदी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। इंडियन आर्मी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। इंडियन नेवी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। इंडियन नेवी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता के इंडियन आर्मी जिंदाबाद इंडियन आर्मी जिंदाबाद इंडियन नेवी जिंदाबाद इंडियन नेवी जिंदाबाद भारतीय सेना जिंदाबाद भारतीय सेना जिंदाबाद भारतीय सेना जिंदाबाद बोलो भारत माता की जय बोलो भारत माता की जय भारत माता की भारत माता की नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी Ini tam ni bagi tirongga tu ini misi kaya ini nang. belai no hambai tai media person no belai hambai marwo ini seng sini mandai bidan sopan bising kelaijak je thanai je April mas ni 22 tarikho je Pehelgaon je ugrabadi ba ugraponthi ba jara jangnai rok বিশেষ খাই ধর্মনি বমুং খালাই যে ককমানি আবনি বাগৈ বন সেলেঙ্গৈ जों दिनै नैतिक माने राजनीतिक भावे जों सिनार मानदाय विधानसभा जों गरमनि माथ और गैदरिंग खालायनायखा और जत आमचाइनि स्कुलनि चरायर हयते जारा समाजनि सामुं खायनाय हयते जारा निनि सोसाइटिनि गाहाम गाहाम सामुं खायनाय रक बर बाव जागोन तो निनि जारा रिटायार पार्सन जारा फोर्सनि जारा रिटायारिं खायनाय रक जोंनि समाजनि जारा मेरुदण्ड होनजानाय मास्टार रक अब हारु जारा जत रिटायार पार्सन रक दिनै सिनो मिसिल जों जतन हम दं के दिनै चालु खालायलाय दं जों आबनो चालु खायमेना आबनो उद्देश्य कायसा जे 22 तारिखो जे घटना नांथामोन एप्रिलनि जे 22 तारिख जे घटना नांथामोन आम बेलाय सेलांमै सिनसा घटना जे सिनि सारा भारत वर्ष ओ सिमिया सारा विश्व बेपि अबनो नासिगै सेलेंमों जों नुखा आबनो कायसा कक और हिंदू मुस्लिम नि कायसा धर्मनि कक सावै जारा हिंदू धर्म खायनाय नके साइड खायो मुस्लिम धर्म खायनाय साइड खायो जारा हिंदू धर्म सनातन धर्म जारा बिसेस खायनाय बंगनो कगै जे बोथारमानि बिहिगनि बोसाङो बिहिगनि गानाव बोसानि गानाव खाय जेबाबे रि खुलगै कक आबा हामजाय हामिया कक खायमा ओंखा बै रि खुलगै जे अबा हाके बरंनो नासिग ककमानि अब बेलायनो सेलांमाय सिनजा आबनि बागै सिनि सारा भारत वर्षनो अबा हाके सिनि तिरंगा बा जिनि तिरंगा जात्रा ngै दङ आबनो रगैनो सिनि त्रिपुरा राज्यबो ओंखा त्रिपुरा राज्यनि सिनि स्टेटनि परे डिस्ट्रिक्टआवबो खायगा जों दाबो जत विधानसभाआव दाबो खालाय दङ अबन बिसिङाव जोंबो मानदायनि विधानसभानि बिसिङाव दिनै जों खालायलाय दङ आबनि बागै साथाय गलायो अबाहाय दिनै जारा सन्त्रास खायनाय जारा जोंनुका जारा सन्त्रास खायनाय जारा उग्रबादि खायनाय बिसेस खायै जोंनुका पाकिस्ताननि बरक आबन बागै पाकिस्तानाव जारा दंनार जे बरकनो हामक्राय बा हामारि रनानि बागै अबाहायनो बर वार वानसु के सिया ताम होनबा जे कायसा धर्म विरोधी जाति विरोधी अबाहाय खाय तो हांखाय अबाहाय कोनो दिनो देश बा दिनै जात पात दं जे कोनो दं आबो कोनो दिनो डेभलप ngै माया आबनि बागै सोंबतिनि अबनो सेलेमुं रोय सिनि देशनि प्रधानमंत्री न सोंतिनि हामबाय मारखा जे 22 तारिख जे घटना नांगमन परे कयेक दिन परे न सिनि जे इंडियानि जारा फोर्स दंनाय रक विशेष खायै जे बोरै जारा खरंनै जे नुखा जे जिन फौजी खायनाय कर्नल खरकसा सुफिया खरकसि नै दङ कमान्डार खरकसा दङ निने भूमिका सिंह नै दङ
बेलाय बेलाय के जों बाहाय जरा सिने इंडियान फोर्स न हांबाय मारो जे सिने देशनि प्रधानमंत्री न हांबाय मारो जे अबाहाके तिनि जों जरा देशनि रका हनै तंनाय रक सिने जरा बॉर्डर तंनाय रक जों बेलाय हांबाय मारो जे अबाहाके जों देशनि रखानि बागै सिने रखानि बागै अबाहाके जों जे मोथाङै तनमानि जों रखा खाय तंमानि आवन बागै जों देशनि सेना बाहिनी बेलाय बेलाय हांबाय मारो ताइ सिने देशनि प्रधानमंत्री न बेलाय बेलाय हांबाय मारो आवन बागै दिने अ रेलिबो बना हांबाय जानंगन बागै जोंनि जों रैली खालायलाय दं तिरंगा रैली जस्ट अब तिरंगा रैली बोलते नेशनल फ्लैग कोनो और पार्टी ने कोनो फ्लैग क्रय कोनो जात पात ने बाहाय कोनो फ्लैग क्रय सिने जे भारतीय जनता सॉरी भारत नि जातीय पताका न तुइ जों और सिने रैली ngै दङ पदयात्रा ngै दङ आवन बागै जरा फाइनारनो आं बेलाय बेलाय हामबाय मारो जे अबाहायके तिनि जे कायसा नायथाथक के कोनो जत चिनी सोसाइटी जरा तंनाय रक जतन फाइ सिं जमा जे रैली खालायमानि आबन बागै सिं आं व्यक्तिगत बेलाय बेलाय हामबाय मारो